जों जतन दाउ सिगो बनि बागै जों तिब्रासार बाय दाम खबजाक 2023 नि একটা हिस्ट्री थांनाय जे तिब्रासार बादे आनसोल दलनि सारा केबो सरकार खालामिया अबो गायसा लुकजाकनाय बा बागै फाइलिजों जतन नायसिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जतन नायसिंजाक जतन जों खुसि तैबो जों आबन कयनाय आं तिब्रामाव थानाय खावसा आदंगै आं कयनाय जतन जों शांति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी मातावनाय आबन आं बारबानो सागो जों इलेक्शन परेखनो अनेक आन्दोलन नंगौ सामुथिरा तांलायो अब हाराव दाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों नुखा आ कल्चर नो दाते जों तास्रोंथु स्पेशली तिब्रामाव थानाय भलन्टियार वारियर नां कयनाय जों जतनो गोजां गोजां खालायो पीस मेंटेन खालायो जों दंनाय अब नां कयनाय जाफानांथु रेजन परेगो जाते मन्दुल सिसि तांथु तिब्राव शांति बतरन फायथों अबनो जों नायगो कि तिब्रामाव थानाय जब थेके आं जतनो कयनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी जाते मेंटेन होनो बागै आं आंनि बिसिंतै तेतिन पातनि बिसिंतै आं जतनो कबगो हामबाय सार थाइजिंपुर सामाने जे तिब्रामाव था कयटा सीट तोबनायनि सामाने जों तिब्रामाव था एसेसमेंट जों थाइ दङ नैनि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय तीनटा ग्रुप आं तेमो साइतैखा तिब्रामाव था बीजेपी तै सीपीएम कांग्रेस ओ तीनटा ग्रुप बिसिङाव तीन एसेसमेन्ट तिब्रामाव था सबसे गोबां मोन इनके बरक तिब्रामाव था 31 टा सीट तालाङै त्रिपुरा सरकाराव गठन खाइमांगला गेताकलाय अब तो जों मिरेकल दोंनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमके आं असो बारबारि साना मुसुया जतनो निजे गोबां सागो बीजेपी सागो बर सरकार खाइनाय कांग्रेस सीपीएम बो सागो बर सरकार खाइनाय जोंबो सागो जों सरकार खाइनाय जत तो केतेन गसैया खेबा जों नायनाय बास्तव प्रेक्टिकल जों जे नुगमानि अ खेपे 2023 बिसिबांथि तिब्रा सारक बलाय स्रांजाक उ थानसाने मारनो तैगै जतनो बुत्र लायखा आबले जों हामगे साइमान नसार गन्नि मते इंगै बीजेपी इंथोन सीपीएम कांग्रेस जुट बरक इंथोन बरक केबो तिब्रामाव था कान्नो कारै केबो सरकार गठन खाइमायनि पसिबल ना अबनो जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बोलो माने एब्सोल्युट मेजॉरिटी माया अबनो जों मानसौ इंगै बाक्सा बा सालाय दंलाय खोताबो कयदिननि बिसिङावनो तिब्रामाव था बीजेपी बे कथा लायजुवानि रखनै आबनिनि बखाके आबो जों गुरु सालाय देखो